गाइस आंनि मुङा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों BM सेटआप चेनेल दिनैनि टाइटेला जाबाय खौसेथि स' BPF पार्टिनि लिडार आरो BTC नि चिफ हाग्रामा महिलारी सार आरो UPFL पार्टिनि लिडार UG ब्रह्म माने उरखावगोरा ब्रह्म आरो प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोना मोनसे जौसाङाव खौसेथियै नुनो मोन्दों थांनाय दिनावसो नङा होमबा बे दिना बिनेश्वर ब्रह्मनि 19थि बोसोर थैनाय सान फालिनायमोन बै समाव बिथांमोनखौ जयै खौसेयै नुनो मोन्दों स' जोंनि बर' हारिनि गासैबो सुबुंफ्रा बिथांमोनखौ ज' खौसेयै नुनो बा लुबैबाय थायोमोन नायनो लुबैबाय थायोमोन नङा होमबा जाजानो लुबैबाय थायोमोन स' दिनै बिथांमोना खौसेथियाव फैदों आं बेखौ आसा खालामो जोंनि भिडिअ खालामनाय बा जोंनि ससियेल मिडियायाव माखासे बाथ्रा पस्ट खालामनाय बुंनाय जों भिडिअ बानाय बुंनाय बिनि सायाव बिनि फिथाइया एसे मोजां जाबोदों बर' हारिनि गेजेराव इसिबांबो गाज्रि मानसि गैया बे मोनसे फोरमान जाहांबोगासिनो दं नङा होमबा स' जोंहा बिस्वजित दैमारी साराबो रायजो सभायाव बड' रावखौ बाहायनानै गोबां मोजां गिदिर खामानि मावदों लोगोसे बिथाङा बड'लेण्ड स्टेटनि सोमोन्दैबो बाथ्राखौ बुंनानै गोबां बाख्नायथाव खामानि मावदों स' आं बेखौनो बुङो जोंनि भिडिअ बानायनानै आगारनाय बुंनाय बे गासिबो फिथाइया एसे मोजाङानो जाबोगासिनो दं लोगोफोर स' बे मोनसे बाथ्रा बुंबावनो जादों जोंनि आबसु अल बड' स्टुडेन्ट इउनियननि माने दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट जोंहा प्रमद बर' सार बिथांजों लोगोसे खौसेथियाव गैगोना गैया जों बेखौ बारा मोनथिया बिथाङा सासे UPFLनि लिडार बिसोरथ' पलिटिकेलनि पार्टिनिसो लिडार नङा होमबा स' ओरैनो जोंहा BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङाबो BPF पार्टिनि लिडार नङा होमबा स' बिथांमोनहा पलिटिकेलजों पलिटिकेल खौसेथि जालायो बिसोरो बेफोर मोनसे सिम्पोल बाथ्राबो बुंनो हायो मानो होनोब्ला नोंथांमोना मोनथिगौना बे कपिल शर्मानि जाय सिद्धु जी जायखौ नवजोत सिंह सिद्धु होनना बुङो बिथाङा सिगां कंग्रेस पार्टिनिमोन आरो बिनि उनावहाय BJPआव थांबाय आरो BJPनिफ्राय आरो दा कंग्रेस पार्टियाव फैफिनबाय अब्ला बिथाङाबोथ' सासे गोबां गिदिर मानसि नङा होमबा स' बेफोर मोनसे बाथ्रा आरोना स' पलिटिकेलाव बेफोरबायदि सोलियो बेबो सासे पलिटिकेल पार्टिनि मानसि जाय नवजोत सिंह सिद्धु कपिल शर्मायाव जाय मिनिग्रा थायोना सासे सिगाङाव 2018-17आव जाय दंमोन दा गैला दा बे हिन्जाव जाबाय स' बे जाय नवजोत सिंह सिद्धुआ बे सिगाङाव कंग्रेस पार्टिनिमोन कंग्रेस पार्टिनिफ्राय BJPनिफ्राय आरो कंग्रेस पार्टियाव थांफिनबाय स' बिदिनो जोंना UPFLनि जाय जोंना लिडार जोंना उरखावगोरा ब्रह्म बिथांमोननि गेजेराव मा सोलिदों बेखौथ' जों मिथिनो हाया आरो गोसो सिङावसो थानांगौ बेफोरबायदिया जों स'आप खालामनानै जों बे नङाखि रायजोनिफ्राय अननाय मोन्थों नङा होमबा स' आं बेखौनो लुबैयो फट'कआव जेरै नुदों पिक्साराव जेरै नुदों बा बाथ्रायाव जेरै रायज्लायदों स' गोसो सिङावबो बिदिनो थाथों आरो जोंनि बर' हारिनि थाखाय खौसेथियै बड'लेण्ड स्टेटखौ लाबोनो हाथों आं बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो आसा खालामो आरो बिथांमोनखौबो खावलायो जोंहा बिस्वजित दैमारी सारा बिथांमोनजों लोगोआव गैफाया बिथांमोनखौ बेखौबो मोजाङै नुबा बिथांमोनजों ज' नुबा बिराद गोख्रों माने स्ट्रं पावार बिराद गोहोगोरा बर' हारिनि नुगौमोन मोनसे पावार लानानै बिराद शक्ति लानानै नङा होमबा आरो प्रमद बर' सारखौबो नुबाथ' साबद्रायबावबायसोमोन स' आं बेखौनो आसा खालामो प्रमद बर' सारमोनाबो बिथांमोनजों खौसेथि मानो होनबा उरखावगोरा ब्रह्मआथ' मोनसे पलिटिकेल पार्टिनिसो नालाय माखासे सुबुङाथ' प्रमद बर' सारजोंसो खौसेथियाव दंफायो नङा होमबा जुदि प्रमद बर' सारा बिथांमोनजों गैया आरो हाग्रामा महिलारीआ बिथांमोनजों खौसेथि गैया अब्ला जानाय नङा UPFL पार्टिनि लिडार आरो हाग्रामा महिलारी लिडार बिसोर खौसेथि जानानैल' जानाय नङा जोंहा प्रमद बर' साराबो थाफानांगोन बिथांमोनजों जयै अके आं मोनसे बाथ्रा बुंनि बे मोनसे पिक्सार आरो मोनसे देखायनो गोनां खुनु गोनांथि गैया खामानिखौसो मावनांगौ प्रेक्टिकेलि मा खामानि जाय जोङो बड'लेण्ड स्टेटनि बा हारिनि थाखाय मोनसे दावबायदों मोजां खामानि नङा होमबा जों बेयाव मोनसे जौसाङाव ज' थालायनायनि गोनांथि गैया बाट बिथांमोना रायजोनि लुबैनाय बायदि जौसाङाव खेबसे देखायबाय जे बिनेश्वर ब्रह्मनि 19थि बोसोर थैनाय सान फालिनायाव स' गोबां गोजोनथाव बाथ्रा स' बेखौ दा मालाय माने जाथि बा अबर' मानसिफ्रा नुनानै खर'फ्राव गोबां गुदुं जादों बे बिसोरो खौसेथि जाहांबाय अब्ला मा खालामनांगौ मा मानांगौ अके दायोथ' खौसेथिनि लामायाव फैबाय लोगोफोर दा जों बर' हारिनि गासिबो सुबुंफ्रा खौसेथियाव फैदो एबा 2020 मायथाइयाव जाय भट होनांगौ बेखौ सानै हयै होलायनोसै लोगोफोर बेखौ आङो आपडेट खालामबाय थागोन बेनि सोमोन्दै जोंहा प्रमद साराबो बिथांमोनजों लोगोसे दंना गैया आं बेखौ कनफार्म गैया बाट कनफार्माव बेनो कि जोंना उरखावगोरा ब्रह्मआ UN नङा उरखावगोरा ब्रह्मआ बिथाङा
ओरैनो जोंहा प्रमद सारमोनजों लोगोसे खौसेयाव दंखायोमोन स' बिथांमोनजों खौसे दंब्ला अब्ला प्रमद बर' साराबो बिथांमोनजों खौसेयाव दङ अब्ला गासैबो खौसेयाव थानांगोन अब्ला खौसेयाव जासिगोन स' जोंनि गासिबो लुबैनाय आरो हास्थायनाय इसोरनाव बोर बिनाया जाफुंहांगासिनो दं लोगोफोर नायनोसै एबार सोर बेटाया सोर जोंनि बर' हारिखौ गाहायाव नारसिननो आरो बोलो मोनो दा नबसरनिया बुंदोंमोन सिगां मा जान्जि खाफ्रा मा खाफ्रा स' जों बिथांखौ बुंनोसै सिगांग्रो नोंथाङानो जान्जि खाफ्रादों मानोना जोंनि गोबां गिदिर गिदिर सुबुंफोरानो खौसेथि लामायाव फैगासिनो दं आरो आं बेखौ आसा खालामो जोंनि बुंनाय राव दा भिडिअ बानायनानै आगारनाय बा सिगाङाव बानायना आगारनाया फैमाल जाया आं बेखौ आसा खालामो बाट मोनसे खोथा मानसिनि गोसो नङा होमबा कि मा समाव मा सोलायो मा समाव माबा मोनसे पलिटिकेल पार्टियावबो जुदि बेनिफिट मोनाबा माबा मोनसे मोनाबा गालायलायनो हागौ जोंनि इउपिएलनि पार्टि लिडारमोन स' आं बेखौ सानो कि बड'लेण्ड स्टेट जाजासिम खौसेथियानो थाबाय था आरो बड'लेण्ड स्टेट जाखांनायनि उनावहाय नोंथांमोना इउपिएल पार्टिजों लोगोसे बिपि पार्टिजों लोगोसे गावस्रालायो ना मायो बेखौ गावस्रालाय बाट बड'लेण्ड स्टेट जाजासिम बिथांमोना खौसेथियै था आं बेखौ बयनिसिमबो आर'ज गाबो लोगोफोर स' बेनो बाथ्राया दा बिथांमोना अबर'नि मोनसे सार्टिफिकेट बायदि मोनसे बानायदों मोनसे संगठन बानायदों सिगाङावनो नङा होमबा स' बेनो मोनसे जोंनि मोनसे बुंनो हानाय जोंहा मोन्थाय कि अबर' जुदि दादोंब्ला आसामाव होमबा मोननैल' मोनसे कमिटि बायदि थानाय जायो अबर'नि मोनसे कमिटि हमना लादो आरो बिनि उनाव जोंनि बर'नि कमिटि अब्ला बे मोनसे डिभाइड खालामनांगौ बे मोनसे गोनांथार मोनसे बाथ्रा बिथांमोना अबर' जाथिफोरा गावसिनि लामाखौनो मोनसे माने खोमोरना लागासिनो दङ अबर' माने गासिबो गथाय बर' नङै नङा होमबा बिथांमोना एक्सट्राखा अब्ला अबर' आरो बर' मिलायै नङा होमबा स' बेयाव मोनसे जोंहा बुंनो हानायबो मोन्थाय गोबां बिथांमोना बाथ्रा होदों आरो जोंनो स' जोंनि फिथाइया जाथारसिगोन लोगोफोर स' मोनथारसिगोन स' जों बयबो खौसेथि थानांगोन मानसि जोङो एसे मालायजों एखेबारे मेगन सालायनाय नायलायनाय बेबायदिखौ नायनाङा बड'लेण्ड स्टेट मोनजासिम एग्रिमेन्ट मोनजासिम एसे दैज' थानानै खौसेथि जाथार आरो बिनि उनावहाय बड'लेण्ड स्टेट मोनखांनायनि उनावहाय मा जायो जाबाय थादो लोगोफोर स' जोंनि बर' हारिनि लोगोफोर आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा मुसुर प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों गियान सोदोब सोंनाया स' दिनैनि थाखाय बाय बाय उनावहाय फैगासिनो नेक्स्ट भिडिअ खुलुमबाय